जोंनि सासे बर' सुबुंखौ गुवाहाटी नोगोरमायाव बिल्डिं गोजौनिफ्राय नाख्लायनानै बुथारदों। बेनि सायावनो सावरायगोन आरो बेनि सिगांनो माखासे आपडेटफोर दङ। जेरै जोंनि बे आसामाव दै बथल बन्द जासिगोन। दै बथल माने हाफ लिटारनि दै बथल जायखौ जों 10 टाकायाव बायोमोन, बे बथला बन्द जासिगोन आरो बेखौ दाखालिनो आपडेट होखांबाय। दा बेनिखायनो जायफोरा बेखौ मिथियाखै आरोबाव खनसे आपडेट होबावनाय जाबाय। जायफोरा 10 टाकानि दै बथल बायनानै लोङोमोन बिथांमोना 10 टाकानि दै बथलखौ मोनलोंनाय नंला आरो लासै लासैनो 1 लिटारखौ बन्द खालामगोन होनना बुंदों। बेबायदि जागासिनो दं। दा मानि थाखाय बिदि खालामदों बेखौ आं मिथिया। जायखिजाया बेखौ खालामनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जाहाथे आबहावाया मोजां जायो होननानै बुंदों। दा बेसेबां मोजां जागोन बेजों आं बेखौथ' मिथिला। जायखिजाया 10 टाकानि दै बथलखौ साननैसो उनाव नोंथांमोना मोनलोंनाय नंला। अब्ला दानिया फैदो जोंहा नेक्स्ट आपडेटआव। जोंहा नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय मबाइल दांनायनि रायजानानै सासे फिसाजोआ गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। बे जाथाया जादों महाराष्ट्रआव। महाराष्ट्रनि जेन्डा सकआव बेहाय सासे बिमाया गावनि फिसाजो 19 बोसोर बैसोनि कलेज फरायबाय थानाय फिसाजो डिग्री फरायगासिनो दंमोन। बे फिसाजोआ सानफ्रामबो मबाइल नायनानै समखौ बारहोबाय थायोमोन। बेनि जाहोनाव बिनि बिमाया रायदोंमोन आरो रायजानानै बे फिसाजोआ गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। मबाइल दांनायनि थाखायनो रायजानायनि थाखायनो बियो गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। बिमाजों रायजानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबनाय बे सिख्लानि मुङानो जाहैबाय रेनुका प्रमद काले आरो बियो गावनि बिमाजों थायोमोन आरो बिनि बिमाया दखान होनानै जायोमोन। नाथाय बिसोरहा बिफा गैयामोन, बिफाया थैबायमोन, बिफा थैजानाय आरो बिमाया दखान होना जायोमोन। बिमानि मुङानो जाहैबाय सिमा। दा बिदिनो गोबां जाथाय जायो। मबाइल दांनो मोनैनि थैनाय, मबाइल मोनैनि थैनाय, गोबां जाथाय जागासिनो दङ जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव। बे खौराङा जोबोर दुखुनांथाव आरो गिथाव बाथाव। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बरागाव आरो गड़चक ओनसोलाव सासे बर' सुबुं, जाय बर' सुबुङा सनितपुर डिस्ट्रिक्टनि, बिथांनि मुं, बिथांनि गासिबो थंखौनो आं लाबोजोबगोन आरो बिनि सायाव जेब्ला न'खरनि मानसिफोरा गुवाहाटीयाव फैगोन अब्ला आं बेखौ मोनसे भिडिअ खालामगोन आलादा रोखोमै। बेखौ मैयाहाय आंखौ लेंहरदोंमोन, नाथाय आं माखासे गोजान जायगायाव दंमोन, बेनिखायनो आं मैया बे जायगायाव थांनो हायासै। जाथाया जाहैबाय थांनाय 8 ना 9 आगस्ट खालारखालि जोंनि सासे बर' सुबुंखौ बिल्डिंआव गाखोबाय थानाय समाव सोरबा नाख्लायनानै बुथारदों होननानै सन्देह खालामदों आरो बे सुबुङा हारसिंनो गोलैनानै माने बिल्डिंनिफ्राय गोलैदोंमोन। ओमफ्राय बिनि उनाव बेखौ जोखोम जानाय थासारियाव फाहामसालियाव फाहामथायबाय थानाय समाव बे नाख्लायजानाय सुबुङा बिसिनि सिगाङाव बुंदों जे आंखौ सोरबासो नाख्लायदों होनना बुंदोंमोन। दा बेनिखायनो बेखौ नाख्लायदों होनना सन्देह खालामदों आरो दा बेनि सायाव न'खरनि मानसिफोरा जायबा कम्पानिनि बिगोमा बेनियाव माखासे रां दाबि खालामदों। दाबि खालामदों माने रांखौ मोनखानांगोनानो, मानोना बे कम्पानियाव मावोमोन। रांखौ बेसेबां मोनखो बेसेबां मोनाखै बेखौ आं नेक्स्ट भिडिअ लाबोगोन। जायखिजाया रांखौ मोनगोन होननानै बुंदों, रादाय होनाय जादों। मैयाहाय माखासे मिटिंफोर जादोंमोन, बिनि सायावनो माखासे बाथ्राफोर सावरायनाय जादों। न'खरनि मानसिफोरा रांखौ मोनगोन। बिदिनो गांबा गांब्रैसो मोननो हागौ, बा लाख गांब्रै गांबा लाखसो मोननो हागौ, बेबायदि होननानै बुंदों आरो। जायखिजाया गां7, गां6, गांबा बेनि गेजेराव मोनगोन होननानै जों मिथिनो मोननाय जादों। दा दुखुनांथाव बाथ्राया बिसोरदि जोंनि बर' सुबुंखौ सोर बुथारखो? बे सुबुंखौ सोर बुथारखो? बे सुबुङा बुंनाय बायदिब्ला थैनि सिगां फाहामसालियाव फाहामसालियाव थानाय समाव बिसिनि सिगाङाव बुंदोंमोन जाहैबाय आंखौ सोरबासो नाख्लायदों। नाथाय सोर नाख्लायखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बेनि सायाव मा खालामगोन मा मागोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन। बेबायदिनो गोबां दुखुनांथाव जाथायफोर जागासिनो दङ। बेबायदिनो मा होनबावनो आरोना, जोंनि बर'फोरा जेखैबो बुथारजायो। दाखालि बयबो थैबाय आरो दाखालि बयबो मोनसे दौलें लानाय खौराङा सोराव फैबाय। बेबायदिनो जेखे मेखोनो बुथारजागासिनो दङ। दा बेनिखायनो जायफोरा टाउनफोराव थायो, सहरफोराव थायो आरो गुबुन गुबुन रायजोफोराव थायो बिथांमोना सांग्रां जाबानो जाबाय, नङाबा सोरजोंबा बुथारजानोबो हागौ। दा बेनिखायनो गावखौनो सांग्रां लाखिबानो जाबाय। अब्ला दानिया फैदो जोङो जोबथारनाय खौरां। जोंहा मोनसे जोबथारनायाव गोजोनथाव खौरां दङ। बे खौराङानो जाहैबाय रश्मि रेखा नार्जारी। जायबा रश्मि रेखा नार्जारीया थांनाय माखासे सान सिगां गावनि न'निफ्रायनो गोमादोंमोन, गावनि फिसाज्लाखौ लानानै गोमादोंमोन आरो बे सुबुङा गोमायाखैमोन, खारदोंसोमोन। खारदों माने दोनखारलांदोंमोन। बेखौ आरो गवालपारानिफ्राय चिरां पुलिसा एरेस्ट खालामबाय। दा बेखौ एरेस्ट खालामनानै न' फारसे गथायनाय जाबाय। रश्मि रेखा नार्जारीया बांगाल हौवाजों खारदोंमोन, बेबायदि मोनसे जाथाय जाबाय। आरो दा बेनि सायाव न'खरनि मानसिफोरजों आरो रायजोफोरजों मिटिं जाखांबाय आरो दा मिटिंनि गेजेरजों
माखासे बाथ्रा जाबाय माखासे बिदिनो जाबाय आरो ना दा मा होनबावनो आरो ना जोंनि माखासे बर' सिख्लाफोरा मा जागासिनो दङ आइजोफोरा मा जागासिनो दङ आं बेखौ जेबो हमदांनो हाला अब्ला लोगोफोर दिनैनि माखासे टपिकआ बेखिनियानोमोन निउसफोरा बेखिनियानोमोन दा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय आरो जायफोर बिथांमोना नैबे चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायो आरो जुदि बे भिडिअखौ लाइक खालामनो गोसो दं लाइकबो खालामनो हायो अब्ला गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि